Hello everyone, welcome back to my Sanjana vlog. आं संजना vlog channel गासिखौ फिन खनसे बरायलायबाय। स' लोगोफोर जों दा हाबा जानो थांनो नागिरदों। स' बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। स' थौदो बिदिब्ला हाबा जानो थांनोसै जोंहा नै। सानैया जोंखौ सिगां गारना थांग्रोबाय, ओमफ्राय जों दा साथाम साब्रै जाबाय। थांगासिनो गामियावनो नालाय खाथियावनो। बाखि गिनाया हा नै सिख्लाफोरा जोंना हाबा जानो थाखाय थांगासिनो। नै इसोरबो हाबा जाजोबसिगोन, लांदां जासिगोन गामिया फैनाखै। हाबायाव मोनफैबाय जोंहा नै, ओमफ्राय साहा लोंखांबाय। सिख्लाफोरा बिबारि गुमै गोदान मोननायनि गुमै गोदान मोननायनि खाम जानानै बेदरा हाबनानै आंनि आखायाव साननै थानानै मेदामनि हाथाय हमना लाखानांसिगोन हाबा जानो। साननै थानायनि बेदर हाबदों हाथायाव। नानि Adiklo. Terang balik. Ayah.
เนี่ยดูผู้ชายสิ นี่ได้ก็ของนั่งเดี๋ยวเลย ผู้ชายก็มานั่งเหรอผู้ชายขึ้นทำไมซ้ำเนี่ยผู้ชายก็ขึ้นซ้ำอ่ะผู้ชายก็ได้ไหนไว้ไม่ได้ผู้ชายมาได้ไหมผู้ชายก็นั่งกันยังหนึ่งกูไม่ยัยมันนักคาสิโนผู้ชายมาได้ไหนไว้ได้นึกจริงเลยไม่ไม่ไม่ไม่ได้ไม่ไม่